guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोना आंनि भिडिअ थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ जोंहा दिनै मादैनि हाबा आरोना, मादैखौ मन्दिराव हाबा होनानै हौवानि न'आवहाय दोनलांगोन आरोना। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर, ना मा होनो। बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै। चलो, हिन्जाव गोदानखौ न' सिंनिफ्राय बरनबाय आरोना लोगोफोर। हिन्जाव गोदानखौ लांसिगोन दसे उनावनो। गाबबाय हिन्जाव गोदाना। सिगांसो लानो मोननांगौमोन भिडिअखौ। सफैबाय आरोना लोगोफोर दायो मन्दिरावहाय। हिन्जाव गोदाना नै सिगनेसार होनो नागिरबाय दायो हाबानि।
हाबाया दायो जाखांबाय आरोना लोगोफोर मन्दिरावहाय ओमफ्राय दायो हौवानि न'आव थांसिगोन हिन्जाव गोदाना नैबे गारियाव गाखोदों आरोना लोगोफोर फाइनालि लोगोफोर हौवा गोदाननि गामि सफैबाय आरोना ओमफ्राय मालाय नै हिन्जाव गोदानखौ बरायनो थाखाय बिराद माने रेडि जानानै दंखायो आरोना मोसाबायबो जा बमा गावखादों